मालायनि नारसिननाय मालायनि गादबनाय बा बेबायदि माखासे थासारियाव बर' हारिनि रांखान्थि समाजखान्थि गासैबो थेर बेथेर जालांबायमोन। दा बेखौ जोङो गोदानै दाफामफिननो थाखाय मोजां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै खौसेयै नाजानांगोन। जेला न'नि सासे जोहोलावा न'नि सासे फिसाया बाहेराव थांनानै थायो आरो बिनि जिउआ अराय सम अलखदाव थायो, न'खराव मालाबाबो सान्थि फैया। दा दिनै एनडिएफबिनि सेंग्राफ्रा जेला न'आव थांगोन, गावनि बिमा बिफाजों गोरोबहैगोन, बिब' बिनानावजों गोरोबहैगोन, बै न'खराव मोनसे गोजोन आरो स्टेबिलिटि फैगोन आरो बिनि उनावनो जौगानाया मोनसे मोजां दिग लागोन, मोनसे डाइरेक्सन लागोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। दा बेनिखायनो आङो नैबे समाव एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौबो साबायखर बावो, बर' माहारिनि जेसेबां आफादफोर दङ बयखौबो साबायखर बावो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा गोबां मावनांगौ हाबाफारि दङ। मानोना आलादा रायजो बिनायजों लोगोसे गुबुन गुबुन जोंहा मेजर हाबाफारिफोर दङ हारिखौ जौगाहोनायनि, आरो बै हाबाफारियाव दिनैनि उनावनो जोङो गोसो होनो हागोन। जोंनि राजखान्थियावबो मोनसे मोजां सोलायनाय लाबोनो हागोन, जेरावनोखि खामानि मावनो हानायनि मोनसे थासारि फैगोन, बयबो बाहागो लानो हानायनि मोनसे थासारि फैगोन आरो बर' समाजखौ खौसेयै लानानै जोंनि गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों दावगालांनो हागोन, बेखौ मिजिंथियो।